हेलौ लोगोफोर, दिनैहाय दान्दिसे लाइभआव फैलायबाय। माने गोबाव समसैमोन लाइभआव फैयैया। दा जाय जाय फैनो गोसो फैदो लोगोफोर। रावबो गैथ्रा लोगोफोर माथो। लाइभआव फैनायजों लोगोसे एसे सिनारि देखायलाबायनोसै आं लोगोफोर नै। एसे नायदो, नैबे जाहैबाय सुइस गेट। माथो रावबो गैया लोगोफोर। कमेन्ट खालामला हरदो, आरो माबाफोर सोंनो गोसोबा सोंला हरदो। जा जायै। बर्थमान राजनितिनि बारहावाफ्रा माब्रै दं जाखो लोगोफोर? गैयाथ' टाइम मोनैनि थाखायनो माने मा होनो भिडिअ लाबोबाय थानो हाथ'नाय जायाखै। दा मालाबा फ्रि टाइम जाबासो भिडिअ लाबोसिगोन। एसे बेस्थ'। माब्रै दं लोगोफोर? माथो सासेबो गैया दाबो। माब्रै जाखो? मोजांना लोगोफोर सिनारिया नै। एकदम सिनारि नायनानै लानो गोसोबा नायनानै ला। आरो सोरबाफोर जुदि पिकनिक जानो गोसोबा फैबानो जाबाय नैबे स्लुइस गेटआव। मालाय दाखालि थांनाय जानुवारियाव एकदम हुलुस्थुर जायगा बुंलायनाय पिकनिक जाना थांबाय लोगोफोर। माथो सासेबो गैया। ना मेसेजनि सार्टखौनो बन्द'सो बानायफ्लांबाय नामा आंलाय। लाइभ चार्ज এই টিংকু কি খবৰ? ভালো। ভালো, কই যাব? গরু আনিব? বাহ। বুড়িটা পালাইলো নাকি রে? Wah.
एबार बहुत खाक दिबब्रा बेखौ কি তাহলে জিতবে না জিতবে এগুলো আমার হয় নেকি পাইলে হলো হয় নেকি কি পাইছে একো পাওয়া নাই নতুন সরকার কি দিছে তোমাকে কত একো কই না John light 51 second जालायलायबाय माथो green screen माब्रै जाखो सात हाइडेन्स जाबाय माथो सात हाइडेन सात 2 मिनिट जालायबाय माथो रावबो गैया गाइस salah komen खालामला हरदो गाइस मारैथो सिरि जाखो
रावबो कमेन्ट खालामाखिसै माथो। रायजो राजाफ्रा मारै कमेन्ट खालामबाखो। टाइम पास नायलाबायनोबा सिनारि। बे जाहैबाय स्लुइस गेटनि जाम्फै। नैबे जाहैबाय दैसा जाहैबाय। गाइस आंनि आलु नायनोबा आलु थिलि नैबे आंनि आलु थिलि। आरो बैयाव नै दाख्लैसो गायदों। दाबो हाजोबबावाखैसो नैबाव एसे बाखि दंबावो गायजोबनो बे जाहैबाय दैसा। मोसौ खाला जोबथारदों माथो सोरबा सोरबा। माथो रावबो गैया गाइस। जि मिनिटनि उनाव लाइभखौ बन्द' खालामसै गाइस रावबो गैया दिनै माथो। ना टाइमानो अबेथिरास टाइम जाबाय नामा आंनालाय। दैथुन बसुमतारी मा खालामदों? माबा ब्र' एकदम टाइम बेस्थ'नि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै दिनै लाइभआव फैदों आरो जेबो खालामाखै नै नोंसोर दा लाइभआव दं। दैथुन बसुमतारी साल्थे माब्रै दं खबर सबर? माब्रै दं नोंथाङालाय? आरो खबर सबर माब्रै? देरहागोन ना देरहाया देरहायो ब्र' एकदम सिन्था गैया। माने बे नैरोजा 25 मायथाइया मानि मा होननांगोन माने बि पि एफ दोलोनि थाखाय बिराद माने मोजां सान होननांगोन आरो। सालथे आरो मानि फैगोन बे 2025 मायथाइखौ माने रावबो माने मा होनो जेखि माने हेंथा फैया मानो जेबो खामानि जानाय नङा आरो 100% फैगोन सालथे। ओमफ्राय हरै खबर सबर मारै नोंसिनिजोंलाय? राजनिथिफोरनि खबरफ्रा गरम खबरफ्रा? आंनि लाइफआव मानो फैया नों सालथे आङो फल' खालामनाय जायाखैदां साबसक्राइब गैयानदां नोंना सालथे। ओंखायनो नायसननाय जायाखै फैयो लाइभआव फैयो नुबानो फैयो। फैयो लाइक दान सालथे जागोन सालथे जागोन। ओमफ्राय राजनितिनि गरम खबरफ्रा माब्रै सालथे? हरैहाय मा रोखोम? ओमफ्राय माब्रै दं सालथे?
मालाबा बेरायला फैदो टाइम मोनबा। नै लाइभआव दं नायनोबा। मा खालामो नोंलाय? नै बाजाराव थांनो नागिरदों। Ion official Ji. Hello bro. Oh bro, oमफ्राय खबर सबर माब्रै माथो सिरि थार दासान्दिलाय? एसे मोजां गाज्रि खबरफोर औ दे दे। भिडिअ थिडिअ लाबोथ'वाखै ब्र'। एसे गानफ्रा बानायदोलाय। मोजां मोजां आरो आंनो दोंनैसो हरबावदो एसे एलबाम थेलबाम बानायनो ब्र'। गैया आंबो नोंथांनाव दासान्दि एकदम कल खालामनायानो जाथ'वाखै टाइम मोनैखायनो। एसे बिजिमोन ब्र'। अ आदसा आदसा दा जोब्बाय नामा बिजिया? खालामना लादो सालथे। आदसा जागोन जागोन सालथे जागोन। खालामगोन। इयुन अफिसियेल बानायगासिनो ब्र'। आदसा आदसा मा टाइपनि सं बानायदों ब्र'? अ दे सालथे दे मोजां। इयुन अफिसियेल जि मा गान बानायदों ब्र' दासान्दि दुवेल ना सिंगेल? रमान्टिक आदसा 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 सिंगेल ना दुवेल? दैथुन बसुमतारी सालथेया मोजाङैनो होआ माथो जावनायाव। र' सालथे जागोन मानि एसे टाइमा बेस्थ' नालाय मावनानै जाग्रा। जागोन र' कয়েকদিन फरे गाबोन समफोरफोर नायनि। इयुन अफिसियेल जि सिंगेल आदसा मोनसे दुवेल बिराद मोजां खालामलाय ब्र'। एसे मोजां एलबाम लाबोनां। एकदम बरिया बानाय। आजिखालि माने दुवेलबा साबसिन जायो नालाय ब्र'। आदसा दैथुन बसुमतारी सालथे साब खालामना ला आंनिखौबो जागोन जागोन साबस्क्राइब खालामगोन सालथे। इयुन अफिसियेल जि दिनैसो 4K आदसा आदसा अ दे जागोन जागोन एकदम भिडिअ' होबाय था ब्र' भिडिअ' होबाय था होमबानो जायो। दैथुन बसुमतारी आंबो दसे उनाव लाइभ होगासिनो साल दे दे फै फै फै। दैथुन अ अ दं दे। दे थिगानो दं। टाइम मोनैखाय लाइभआव फैदोंमोनलै गाइस ओमफ्राय गैया माथो फल'वारफ्रानो। दा टाइमासो अरथिरा जाबाय नामा हमनो हाला। आइदै नै जोंनाव स्लुइस गेटआव दासिमबो दुगैयो नायनोबा। नुवाखै दासिमबो दुगैगासिनो दैया आरो बिराद गुसु। नै स्लुइस गेटनि दै होमबाबो दासिमबो दुगैयो फाग्ला। माथो सिरिथार गाइस। मोनानोसै लासै लासैनो नै खोमसि जाबोबायना। मा होनदों दं दे। मोसौ होसननाय टाइम जाबाय नालाय मोसौ होबोबाय नै।
दैथुन बसुमतारी नोंनि माबाया हरदोब्रा सालथे मा होनो लिङा हर लिङा नोंनि चेनेलनि लिङा हरसै नङाबा माब्लाबा नागिरबाबो मोनलायलाङा ना एसे साबसक्राइब खालामग्लुंला हरजोबनां बेरायलाबायनोसैलै माथो खालामबावनो लोगोफोर दा बावैसो राजनितिनि बिराद गुदुं गुदुं बारहावा फैनोसैलाय नङा होमब्ला दा मा होनो जोंनि रायजो राजाफ्राबो एकदम नाङा फाङा मानि गोजावलाबायनोसैलाय नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि मानि बबाव थाइसे थाइनै मोनगोन मानि बेखौल' सेस्था खालामसै आजिखालि नङा होमबा लोगोफोर ओजोंहाय फारसेजों मा होनो मानि जाथिया बोरैबा बोरैबा जालाला लांगासिनो दं नङा होमब्ला गासिबो मानि नासयजागासिनो दं दा बेखौनो दिनैनि दिनाव मा होनो गाइस बिटिआर जायनाखि सरखार सालायग्रा माने बिथांमोनहाथ' बिराद मानि मा बुङो फाथ्थायानो गैया आरो नङा होमब्ला माने जेबो मावनो हायाबाबो माने बिथांमोनहा बिराद मानि मावनो हानायखौनो नुगासिनोसै आरो नङाबा रायजो राजाफ्रासो नुयो लोगोफोर नङा होमबा सोर मा मावदों मा मावाखै दिनै बिथांमोनहा गावस्रा मावनो हायाबाबो मानि गावसोरखौ बाख्नायलायनायानो जोबा आरो सोरबा रायजो राजाफ्रा मावनो हायाखै बेफोरखौ नुनानै मानि बाख्नायबाबो आरो बिनिफ्राय साबसिन जाबावबाय आरो बिथांमोना ओरैबायदि नङा होमा लोगोफोर दा जिखुनु फैगोन समासो खिथासिगोन नङा होमबा 2025 मायथाइया सोरनि थाखाय मोजां जागोन नङा होमबा आरो सोरनि थाखाय मानि गाज्रि ग्रह जागोन नङा होमब्ला दा समखौ नेनांगौ जाबाय लोगोफोर दा दाखालिनि जेनाखि आन्दलन नङा होमब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन नङा होमबा दा फंनैसो रायज्लायनोसै ओरैनो टाइम पास नङा होमबा दा बिथांमोना बै समाव बुंदोंमोन नङा होमबा लोगोफोर मानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो मानि जोंनि बर' रायजो राजानि गांनाय उखैनायफ्रा एसेबाबो सल्भ जाबाय आरो सान्थि फैबाय बिराद गिदिर गिदिर मानि खोथा बुंदोंमोन आरो नङा होमबा दा फैयै फैयै फैनानै दिनै मा जाखो गाइस माने दिनै बिथांमोना आन्दालन खालामनो गोनां जाबाय आरो माखासे मानि बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नङा होमब्ला दा बिथांमोनहाथ' बै समाव बुंदोंमोनना सान्थि फैबाय होनना बुंदोंमोन ना दा सान्थिया बबाव दा एगजामपोल हिसाबै साननानै नायदो लोगोफोर नङा होमबा जोंना मानि मा होनो एन डि एफ बि बिदा फंबायफोर आरो दिनै गोबां एन डि एफ बि बिदा फंबायफ्रा जेल खानायावनो दं रानथाब खुथाब नङा होमबा बेनो जाहैबाय सान्थि सुक्तिया लोगोफोर ना बै जेलाव थानांनाय बेफोरबायदिखौनो सान्थि सुक्ति होनो नामा गाइस कमेन्ट खालामबानो जाबाय जिखुनु दा फैगोन समाव माखासे बिथांमोना मा रल लागोन बेखौ सिन्था खालामनांगोन नङा होमब्ला मानि बि टि सि खौ बासायनायनि रल लागोन ना बि टि सि खौ माने फोजोबनायनि रल लागोन बेफोरखौ मानि जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामनाया मोजां आरो नङा होमबा लोगोफोर दा बिथांमोना सान्थिया माबे मानि बिथांमोननि सान्थिखौ बुंनो थाङोब्ला मानि मा जायो लोगोफोर मानि गावस्रा दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि नामाव मानि गोबां थाखा फैसा खामायनो हानायखाय नङा होमबा गावहा मानि एसे उखैनायनिफ्राय मानि जानगाराव थानायखाय मा जायो दा बिथांमोननिनो बेनो सान्थि सुक्ति आरो सोरबा गरिब गुन्द्राफोरनि गांनाय उखैनाय मानि बिथांमोनहा मोनथिया आरो मानि गाव उखै गाबाय नालाय मानि बै सोरनिबा उखैनायाबो मानि मा जाबाय मानि जोब्बाय नङा होमबा बेनो जाहैबाय सान्थि दा सान्थिनि नामाव फैगोन समाव रायजो राजाफ्रा मा फिननाय होयो बेखौ समासो नेनांसिगोन लोगोफोर नङा होमबा
समखौ नेदो 2025 फैगासिनो दं इलेक्सनाथ' मानसिफोर नाहरनो बालै गाइस नै औ नै माथो रावबो कमेन्ट गैयालै गाइस सानाबो लासैनो हाबनोसै एकस मिनिट जालायलायबाय माथो दाबो माथो सानैल'नो लोगोफोर रावबो फैया माथो दिनै आंनि चेनेलखौ रावबो नायसनाखिसै नामा ना सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो हायैखाय गाज्रिसो मोनला जोब्बाय नामा आंनि फल'वार्सफ्रालाय आरो थिग टाइमाव मानि कमेन्टसफोरनि रिप्लाय हरनो हायैफोरखौसो गाज्रि मोनला जोबखो ना माखो माने बुंनो हाला आरो दा जिखुनु लोगोफोर गाज्रि मोननो नाङा माने आं बिराद बेस्थ' दासान्दि ओंखायनो मालाबा बे कमेन्टसफोरनि रिप्लायखौबो थाब खालामनो हाया आरो दा नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा आरो माने अननानै फल' खालाम आरो जाय बिथांमोनहा गोदान माने साबसक्राइब खालामनानै ला गोदान माने खौरां मोननो थाखाय खावलायबाय दा न'आव लासै थांसैलै गाइस अजित दैमारि माब्रै दं बुन्दु माथो सिरिथार खबर सबर खिन्थादो एसे माब्रै बोथोरफ्रा माब्रै आलु थालुफोर गायदोंना गायाखै खोमसिहांबायलै गाइस जोबोद मोजाङैनो आदा आदसा दे फंबाय मोजांबालाय ओमफ्राय खबर सबर माब्रै जोंना राजनितिनि खोथाफ्रा माब्रै दं जाखो ओमफ्राय माब्रै हरैहाय एसे खिन्थादो मोनाबायानोलै लोगोफोर लासैनो नङा होमबा
खालामदों फंबाय माथो सिरिथार माथो कमेन्ट खालामफिनाखिसै माब्रै दं मोसालायबायगोनलै माखासे देलाय मोसालाय लाइभआव हरनां नै जोंना गथ' फिसाया माबायदि मोसादों मोसा मोजाङै दे होख्लाय दे हो ओइ आलु गायग्राफोर नायनोबा दे नोंखौ बिदि लानो नाङाथ' बे बिदि लाजायाथ' नै लाइभआवसो दंथ' जाम्बिलाय बिदि लाजाया र' मा लिरना हरदों नायग्रोनि आंनिसिम फैनानै भिडिअ' लाफैग्रा रावबो गैयालै आदा औ सोरबाफोर फैयोमोनब्ला मोजां जागौमोन आदसा दे जेनेबा माबाफोर भिडिअ लानांगौ दंबा मानि कल खालामफंबाय दे फोसावनांगौ दंबा जेनेबा आंनि वाट्सआप नाम्बारफोर दंबा मानि हरबानो जाबाय आरो माबाफोर रायज्लायनो गोसो दंबा रायज्लायबानो जाबाय आलु जाब्बाय आदै आदसा दे जाब गासै खय बस्था गायखो होनदों 20 बस्था मोनगोनलै 20 बस्था हनै 12 बस्था दंबावो ना 12 बस्था गायबाय 12 बस्था गायबाय मा ओंख्रि लायनांगौ जाखो नै नाहरद' दे बामनि दे मोनाबाय ना मोनायाखै दे लाइभआव खिन्थादो नोंना मा नाम मोनलाय निकिता ब्रह्म निकिता ब्रह्म नों स्कुल फराया स्कुल फराया नोङो एबिसिडि रोंबाय जोंना फिसा एबिसिडि रोंबाय खुलुमनाया बिदि जाबाय नोंना नामा मा नाम खिथाहरलाय खनसे निकिता ब्रह्म माथो होनासै My name is Nikita Brahmo. मोनाबायलै बन्द' खालामनांसिगौ मोनाबाय बन्द' खालामनांसिगौ गैया दिनै लोगोफ्रानो एसे नोंना आंना लाइभआव फैबाय थानाय जायाना आधा घन्टा जानोसै लोगोफोर
दाना नै बागाना जाहांबाय फांनैल' गायनो मोनदों नै बेयाव फांसे आरो नै गासिबो हाखर जावला जोबखाबाय फुरा फुल गायला जोबसै नै एकदम ओरैबो गायजोबगोन आरो नै ओरैबो गायजोबगोन नैबे फारसेजोंबो गायगोन ओरैबो गायजोबगोन ओरैबो गायजोबगोन कमप्लिट गायजोबगोन दोननांसिगोनलै गाइस आधा घन्टा 1 मिनिट जालायलायनोसै बाल्थिं गंनै गंथाम बाल्थिं गंनै गाहाम दै थिखोनो हायो नोङो दै रोगाग्राया नुबाय हालेवनाय गैलाना हालेवनाय गैला हालेवखांबासो फैगोन ना फैया फाग्ला दा हनै बे दामाबो बेसेबां होगोन नोंसोरबा बेब्रा जों आलु गायग्रा एवहोनाया औ नांगालजों एवनो नागिरदों रायलायद' आदै मा मारैबा माखौ रायलायबावनांगौ फैगोन 2022 सफैबाय नङा होमबा औ दा दा जोंनाथ' फैगासिनो दंलाय दंखायो औ दा बेफोरखौ मोजाङै खालामनांगोन आरो देरहानायाथ' देरहानांखागोन आदसा देरहाथारगोनथ' देरहाथारनांगौ जोंना जेरैबाबो ने जेरैबाबो देरहागोन एकदम फुरा सरखाराव लाबोनांगौ ना जोङो बिसिनि आसि सिङाव थाबाय थाला जोंना फुरायैनो देरहागोन आदसा प्रमद बर' सरखारनिफ्राय मा मोनखो नोंलाय आदै आंनावथ' जेबो गैया मोनाखै जेबो होआखै आदसा गोदोनि सरखारावलाय गोदोनि सरखाराव एसे न' मोनला बायदों गोबाय गिजि आदसा होमबाबोथ' मोनदों नङा होमबा मोनदों मोननायालाय मोनदों ओमफ्राय दा प्रमद बर'आथ' बिराद डेभेलप खालामबाय होनदों खालामदों माथो जोंनाव गैया गैयाना गैया गैनायाथ' गैया माने खुगायावल' बिराद गोदै गोदै नङा खुगायाव होमबा गोदै गोदै बुंदों दा जोङो बे लामाखौ नागिरफिननांगोन मोजाङैनो आदसा एकदम माने प्रमद बर' सरखारखौ माने BTC निफ्राय बिदाय होआबानो सेसखा आरो नङा होमबा औ ना मा होनो नोंलाय नंगौ बिदिनो औ आरो माबाफोर होनबावनो नामा नांला जिखुनु जोंना सरकारा फैनांगौ आरो ने फैथारनांगौ औ 100% ने 100% जोंहा नांगाला फैथारनांगौ जेरैबाबो ने जेरैबाबो दा गाइस भिडिअ'आव फैनायाथ' गोबाव जाबाय आधा घन्टानि बारा जालायबाय दा टाइमाबो मोनाबाय नङा होमब्ला दा फिन गाबोन सोरांबा लोगो मोनफिनगोन सोरांबा लोगो हमलायलायनोसै औ आरो जेनेबा नैबे आदैयाथ' बुंखाबाय माने फैगोन 2025 मायथाइयाव माने नांगाल पार्टियानो सरखार फैगोन होनना बुंखाबाय आरो ने ओमफ्राय फैनांगोन माने जिहेतु जेरैखिबाबो फैनांगौ दानि परिस्थितिफोरखौ नायनानै जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा एसेबाबो हमनो हाबाय नङा होमबा हाबाय बेनिखायनो जोङो फैगोन नैबे 2025 मायथाइयाव माने बै ट्रेक्टर पार्टिखौ माने अराय सम माने बिदाय हरसिगोन आरो दा साखा फारा जाबाय आरो बयबो रायजो राजाफ्रा नङा होमबा आदै ना मा नंगौ बुङो थिगैनो दं दा लोगोफोर दिनैहाय बेखिनिल'नोमोन दा सोरबाफोर कमेन्ट खालामनो गोसोबा कमेन्टफोर खालामदो ओमफ्राय माबाफोर सोंनांगौ गोसो दंबा सोंहरबानो जाबाय सासे लोगोनि कमेन्ट फैदों अजित दैमारि आंबो मोसौ लायनोसै फोथाराव फैदोंलै आदा बेखायनो मोजाङै सुबिदा जायाखिसै आंनिसिम मा जाखो जाय फैयो बेनो
आदसा बै माबा इलेक्सनखौ होनदों आरो बेनो देरहागोन आंहा फोथायनाय दं। आदसा गोजोननाय थाबाय ब्रादार, जिखुनु बयबो गोसो होलायनानै खामानिखौ मावनांगोन। ओमफ्राय माबा मोनसे आबादफोर मोनजानांगौबा आबाद मावनायनि सिगां जों अनेक खस्थ' खालामनांगौ नङा होमब्ला? दा थिग बिदिनो जोङो नैबे फैगोन इलेक्सनफ्राव बिराद खस्थ' खालामनांगोन, नों एसे आं एसे ना मा आदै? औ नंगौ। औ होमब्लासो बिदिनो देरहागोन नङा होमबा? होमब्लासो देरहागोन। ओमफ्राय होमब्लासो जों मोनजानांगौ बुस्थुफोरखौ मोनजागोन मोनजागोन नालाय, जिखुनु बेखिनि आरो। ओरैनोथ' मोनजाया, औ आखाइ औ सोमावनानैबासो मोनजागोनथ'। मोनजागोन औ औ। आबादखौ जेरखम खस्थ' खालामो बे जों फिथाइखौ मोनगोन नोङो औ ओमफ्राय सरखारखौबो जों लाबोनो थाखाय बुहुद खस्थ' खालामनांगोन खस्थ' आरो खालामनांगोन नङा होमबा? नंगौ। दा नैबे आदैया जाहैबाय जोंनि न' खाथियावनो, बै जाहैबाय आंनि न', ओमफ्राय नैबे जाहैबाय आदैनि बिल्डिं नै नायनानै लाखा। आरो नै सासे दंबावो जोंना बिहावफोर। दा जों न'थाम ल'खा। औ औ आरो बिहावनि न'आ जाहैबाय नैबे। औ नै बेनो। दा गाइस दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय, गाबोनफोर मानि नेक्स्ट टाइमाव लोगो हमबावसिगोन आरो मोनाबाय, मोनाब्ला माने भिडिअ'खौ गाज्रि नुयो नालाय। दिनै बेखिनियावनो दोनबाय, थेंक इउ लोगोफोर।